ओइ मा फैदो ओइ सना अबे थाङा र' मा लादों नायनां नोंखौ नायनां मा लादों सना मा लादों एथाय ओमफ्राय दालि ए हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो हरबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ जोंबो मोजाङैनो दङ जों बिमा फिसाजों दखानाव थांना फैदों लोगोफोर ए आंसो लांनांसिगौ हर ओरै गायो दालिखौ खेवबाय नै साला लासि लानानै ओमफ्राय फैसाबो दंमोन मा फैसा खुस्रा गबा मा जानांगौसै र' आं मोजां मामनो सेन्देला गाननानै थाबायनांगोन खिन्थु सेन्देल गाननानै थाबायनांगौ अ माबाया मा होनो दाउब'आ गगे गगे होनदों मा बिमा फिसा ओंख्रियानो जेबो गैया लोगोफोर दिनैबो ओंख्रि आन्दायलायबाय आं लोमजानायनिफ्रायनो आङो बाजार खरस बानायाखै बाजाराव थाङाखै हौवायासो बायनानै लाबोलाबाय थादों ओमफ्राय हौवा मानसिफ्रा खायसेया बाजार खालायनो रोङो हिनजाव बायदि ओमफ्राय खायसेया बाजार खालायनो रोङा नालाय लोगोफोर दा आंनि हौवायाबो बाजार खालायनो रोङा जेखौ नुदों बेखौ थप मोनफा मोननैल' लालाबायना फैयो ओमफ्राय आं बायदि बाजार खालायनो रोङा आरो मोजां बुथुनि जेनेबा मैगंफोरखौ बुरजा बुरजा लाबोला ओमफ्राय माबायदि मैगं लानांगौ मानांगौ बिदिखौ मिन्थिला मैगंफोरखौ बारा मोजां बासिनो रोंला ओमफ्राय बिदिनो मैगंफोर लाबोयो ओमफ्राय थोआ एरा माने सेरसे सेरनै लाना फैसै नालाय ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो दिनै ओंख्रि गैयिनि थाखायनो नै लोगोफोर सामफ्रामबो रसा नांलाबाय थाबाय नालाय ओमफ्राय दालि लायबाय आं लोगोफोर बा दिनै सुनिबार लोगोफोर ओमफ्राय गाबोन रबिबार गाबोन बागान बाजाराव थांगोन आङो थिग बुरजा मैगं थाइगं खरस बानायना लाबोगोन आं लोगोफोर साम'नि हौवाया खरसखौ मोजां बानायनो रोंला नालाय ओमफ्राय मैगंफ्रा सानफ्रामबो जानो थोला माबे ए आखाइ हमनो दे बाव दे ए दालिखौ बिथिं लाना बिदि आखाइ हमनो लोगोफोर नै गावखौ आखाइ हमनांगौनो आखाइ हमलागासिनो दं दालि लादोंमोन आं ओरै दालिखौ बिथिंसो हरबाय नै ओमफ्राय जों दा थांनानै संहैसै होनबा लोगोफोर आइदि बिबौआ माइ हाहैदों बिबौ ओंखाम जानाय टाइमानो जागुलायबाय लोगोफोर टाइमा माबा जाबाय 10:30 11ता जाबाय लोगोफोर जानोसै 11ता जाथ'वाखै ओमफ्राय दा थांनानै संहैसिगोन दाथ' ओंखाम जाग्रा 12थायावनो फैगोन नालाय दालियालाय दसे मोनना लोगोफोर हाखु दाखु एवब्रबलाबायसै संब्रबलाबायसै आं माइ बे मानसि गिदिरा डिस्टार्ब खालायगोन नामाथाय फैदो सुना खारनाङा थाबायनांगौसो आइ आंनि जिउ गावदां बिफाखौल' गोसोखाङो टाइम जायाबाबो माबा थांनायनि उनाव दाबो फैया माया होनलाबाय आइ आं फिसाबो सानदों सना गुंग्रा गबाय आयो हा उफ सादों बे सालाव अन्थाइ ख्रेब ख्रेब गोजा देलाय गुंग्रा फुगारना गुंग्रा दं नै देलाय आथिं खेबदों गुंग्राया बोरमाफ्रा थांजोब्बाय हनै जोंनाबो फैबायदां फैदो माबा गामिनि सासे मानसिखौ बन सिनो रोंनाया दे सिनदो दे खामानिखौनो मावनो सोलाबला नालाय जोंना हौवाफ्रा बिहावाबो फिसायाबो सानैबो सोरांबानो खारदलांनाय आरो बेलासियावबो मोनाबासो सफैयो लोगोफोर ओंखायनो मावनोनो सोलाबला न'नि खामानिखौनो हाजिरा मावबायबायनानै ओंखायनो नै गामिनि सासे मानसि बन सिननो लिंहरदों आङो सिनदो दे नों सिनदो दे नों आथा जानो आं आथा सावनो आथा जानो आथा सावनां दे होमबालाय नों बन सिनबाय थादे आं आथा सावनो आथा सावनानै होनोसां लोगोफोर बेनो अन्थाव बाथावनो दाख्लैबो लिंहरदों आङो एसे जाम्बासो मानसिया एसे जाम्बासो आरो जाम्बाद्राय नङा एसे जादों आरो एसे जाम्बा मानसिया ओमफ्राय दाख्लैबो लिंहरदों आङो ओमफ्राय दाख्लैबो एसे सिना होफैदों ओमफ्राय जौ 40 थाखानि लोंहोदों आसारजों ओमफ्राय दिनै फैसाखौनो हरगोन होनदों दा नायसै 100-150 फैसा हरसां दिनै ओमफ्राय बन सिननो थिनबाय आं लोगोफोर दा ओमफ्राय ओंखामाबो दंखायो दहाय साननि माबा ओंखाम दंखायोलायनो ओंख्रिखौ संखादों आङो दहाय फुङावनो ओमफ्राय दा टाइम दं नालाय ओंखायनो बेनो माबानानै आथा सावनानै होनांगौ लोगोफोर आङो बेहाय संख्रिल' होगोन आरो आथायाव बिसोरो जाम्बा मानसि जायनो लिङो बेनाव मावलाबायो जालाबायो खायसे फैसा हरा ओंखाम दैल' जाहोयो ओमफ्राय खायसे हाजिरा मावहैयो आरो लोगोफोर आं बिराद मोजां नाग्लिखांबाय आरो नै थिग मोजां नाग्लियाबाथ' माबायाव मोजां जायानानो आं थोरसियावसो नागोन नै लोगोफोर
बारा सासिनानै रोंलायलाङाहाय नै लोगोफोर नै जौ सुग्रा बथलजोंसो बाव बियार बथलजों आंना थाव एसे होस्रोनोसै नङाबा आं गोरान जानो सुखुवा लोगोफोर नै दहायनो जानखानानै थिग गुदुं दुंथारबाय फार्स्टआवनो बिदि बेलथायग्रोनानैसो लायो आंना होमबा थावा ओरैबो नाङोना ओमफ्रायसो माबानोसै एबार बिदि सावखांनानै बेयाव दोनदो आं नै लोगोफोर सावखांजोब्बाय आङो मबाइलावनो डिस्टार्ब जानायखाय भिडिअ लालायबाय थायासै आङो जाम्बा मानसिखौ बन सिननाया फाबसिनांगोन नामा आंना आं दा बिथांनो गाइखेर साहा फुदुंगासिनो दं लोगोफोर आटाखौबो सावबाय नालाय ओंखायनो साहाखौबो लोंथोंसै साननानै साहा फुदुंबाय आंहाथ' बांद्राय गाइखेर साहा लोंनाय अयभास गैया अब्लाबो फुदुंबाय आं नै गोदौनोसै ओमफ्राय बिथाङा माने दै लोंनानै नै आंनि सुथार सुगोदान सायावसो गावनि दै लोंनाय गिलासखौ गालांबाय माथो होनोना बुंथारथोंसै आरो दा माथो होनोना जाम्बा मानसिजों फाबसो नांगोन नामा लोगोफोर आंना जाम्बा मानसिखौ माबा बनसिन होनानै दे गोथाव आथाया संख्रिनिसो सावदों आं आटाखौ सिनिनि सावाखै मोजां गुदुं साहायाबो नै जोंहा खाबा र' होमबालाय बिदियाव गुदुं जायो ओमफ्राय नैबे खाबा सुनाय नङामोन नालाय ओंखायनो बेहायनो होदोंमोन आं लोंदो दे आंबो लोंसै एसे संख्रि माबाजोंना आटाया एसे संख्रि बाबदों आंबो लोंनो हायाहाय लोगोफोर बिदि खाबाव आंबो लायसैसो आं साहाखौ बांद्राय गुदुंबाबो लोंनो हाया गुदुं लोंनो हाया आं साहाखौ